बावनायनि थाखाय लाबाय नै दसा गारनायनि কি দিছে গজা দিছে মিঠাই নাংলা हेल' सोनाफोर गिबियावनो आं नोंसोरखौ बरायनानै लाग्रोनाय जालायबाय दे सोनाफोर एखेफोर दिनैनि दिनावबो आसा खालामो नोंसोरखौ आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै सोनाफोर दिनै जोंहा दाखालि आबौ बोराय थैनायनि 10 दिननि रसा दङ दे सोनाफोर आं बाहाय थांनो ओंखारबाय न'खरनि जाथि खुरमा बयबो खौसे जौसे जानानै खर्मखौ मावहैनोसैलाय खालाय दैफोन गासिबो सुवा सुथि गाननानै दिनै फुजा जैग्य न' बां सुस्रांजोबनानै होनोसैलाय सनाफोर न'खरखौ फोथारनोसैलाय थ' बिदिब्ला दिनैनि दिनाव आंजों लोगोसेयाव थाफादोलाय दे सनाफोर दिनैनि दिनाव नोंसोरबो दसेखिनिखौ भिडिअखौ स्टार्ट खालामलांदिन दे सनाफोर नायलांदोलाय मादैनि भिडिअखौ दे सनाफोर एखेफोर आबौ बोराय थैनायनि खालायखौ दिनै गारबाय दे 10 दिनजों दसा गारो नालाय जों लागोआ रायफोरबाय नै बावजोब्बाय बयबो फिसाला फिसाजो फिसौजो बयबो जमा जाजोब्बाय होसोदोंमोन नाजादोंमोन मोजां खालामनो बावबाय नै फिथाइ सामथाइ जानाय लोंनाय बेनोसै होननानै जों साननांसिगोन न'खरनि मानसियाबो दा नों न'खराव फैनानै सिगि सग' खालामफैनो मोननाय नङा रावखौबो दिनै नोंसिनि बाय बुराया रायफोरना होसिगोन दा बेनिखायनो जोङो नैबे नोंनो जाहोनाय खामानिखौ मावनाय आखायाव लानोसै दे होदो बोथोरनो न'निफ्रा औ दे फिसाजो बियो आबौनि फन हरदो फिसौजो जालांदो बोराय सोराय होननानै मोनसे कालासरन ब्रह्म नाम मख'नाय खोनाया फैसा खुस्रा जालांदो जा सौराय गासिबो मेथाइ सिनि होबाय लाबोबाय गाननाय जोमनाय नोंनो देलायग्रा सेन्देल फैथा साखा होदों आत्मा सोरखौबास मोनबायनि लांदो गोसोबायदि होबाय जोङो हानायखिनिखौ हायैखौलायबा होनो हागोन सुस्रांजोब्बाय नै रायजोफोर जोंहा दसा गारखांबाय नालाय न' बां सुस्रांजोबनानै नै गेस दोनग्रा बायदिसिना गासिबो न' साफा खालामजोबनोसै जोंहा ओमफ्राय बिनिफ्रायसो जैग्य होनोसै दिनैनिफ्रायसो जोंहा खालाया जोबसिगोन दे सनाफोर बिबार खानोसै नै सनाफोर फुजानि न'खर सदन खालामनायनि बिबार दाना गुफुर खालायबाय सनाफोर जोंना बेनो 12 मास थायो बिबार गुफुरा जानि प्रसाद हाबाय नै जोंहा बिजावजालि हाखांबायानो जैग्यखौ आराम्भ खालामसै हाखांबाथाय पुर'हितआ फैनांगौ दङ बै इसिनाव सावग्रोदों जाय थैदों जाय सदन खालामदों बिसिनि न'खराव सियाव जिरायजोब्बाय नै रायजोफोर जोंहा रायफोरगिरि मुनि गासिबो न'खरनि हौवाया स्कुलाव थांबाय टाइम गैयाखौनो जैग्यआ लागायथ'वाखै लागायनोसै गाहायाव मोनथाम सिरिथाम ओमफ्राय गाहायनि मोनथामनिफ्राय खोन्थादों नै नियम निथिफोरखौ रायफोरगिरि मुनिया ज्योति ब्रह्मणे ओम स्वाहा ओम पराशर ब्रह्मणे ओम
Jati Hirupayo Om Swaha Om Hu Vavashaha Om Swaha Om Hu Om Huva Om Shaha Om Shanti. प्रसादखौ माने गोरानानो होनांगौ जायो गिसिबा माबा जायो सामलायग्रा रावबो गैलाना रायजोफोर नै जोंहा फुजा जोबनानै दासो ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों सानजौलायथारबाय बुद एवबाय नै बुद भाजा जानोसै दालि जहल ओरै नै कुकाराव रुबाय हास्लाबैनि थाव सेरनोसै दानिया संबाय नै जोंहा गासिबो न' बां साफा खालामजोबनानै फुजा थुजा जोबनानै नै दासो नै जोंना ओंखामा रायजोफोर बेसेबां बुरजा नांगौ दो गिदिरजों बनजों ओंखाम जानोसै रायजोफोर जोंहा दाना नै डाइनिंआव जमा होजोब्बाय हौवाफ्रा जाखांबाय जों बिजावजालि साथाम जानोसै आं ओंखाम जानायखौ देखायबाय थाला दे सनाफोर दिनै ओंखाम उखैनायाबो हाथारला बेनोसै सनाफोर भिडिअखौ आं एसेयावनो दोननाय जाबाय दिनै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोनलाय दे सनाफोर एखिफोर